Edo खालि अखा खुनु साइदुं दंनायनि खुनु नामानो गैया बेनिखायनो आङो दिनैहाय गोसो जाबाय एसे देलायनानैहाय फेशन श' दिन्थिबाय आरो फेशन श'खौबो खालामनो रोङा ओरैनो टाइम पास खालामबाय आङो बायरावहाय मानो होनला दिना मोजांलाय बायरावहाय गुसुनो आरो साइदुं गैया बिनि जुनैहाय एसे देलायनाय एसे गाननानै बे ड्रेसआव गाननानै आङो फेशन श' एसे भिडिअ शुट खालामबाय आरो फेशन श' रोंलायलाङा थ' अलाबा नोंथांमोना कमेन्ट खालामदों मारै आंनि फेशन श'आ एक्टिंआ थाबायनाया ड्रेसआ आरो मेकआप खालामनाया मेकआपखौथ' खालामा आङो मेकआपखौ आङो खालामनो मोजां मोना आरो Itu simple idino lotion funane face powder fune bas angge jabai kamdeng ang khogadeng hai khonan dontबाय saidung dengai sih kema ese saidung ane dia shantam everyday अखा हायोला मोजाङान मोनाने गोबावजों हायोला मोजां मोनो उन्दुनो मानो हाय थान्दाबो जायो उन्दुनोहाय मोजां मोनो आरो साइदुं दुंबाय थाला मा जायो गरम जायो उन्दुनोहाय एकदम हाया आङो फुङावनो सा बिस्किट सा फुदुंनानैहाय लोङा आरो बिस्किट जाबाय फुङावनो आङो सिखारग्रोमो ब्रास मा खालामनानै ओमफ्राय भिडिअ शुट खालामनो गोसो जाबायलै आङो भिडिअ खालामो वेदारा मोजांनो माथो खालामबाय टाइम पास बरिं जादलायलाङो बिनि जुनै खालामबाय आरो साइदुंआबो आसा खालामदों आरो खुनु माबायानो चेन्जिंआनो गैया रासिनसो माथो एकदम हनै बार गुसुनो बाराथ' थानो हादलायगा सियागा ख्रि रानो आरो लाबोन अखाया दान्दिसे हाब्रबायो बने अखाया दान्दिसे हाब्रबायो दान्दिसे दुङो बिदिनो आरोखि खन्द समायलाय थिखांस्लाबनो हाया माबा मोनसे खामानि मावदोंला फाथा मोनलायलाङा सिखांनानैसो माबा अखाया थाखांनानैसो मिथिदलायलाङो हारसिंनो बादलायलाङो लोगोफोर थायोला माबाफोर खालामनानै जानो टाइम पास रायलायनो मोजां मोनो हारसिं आङो एभरिडे 3 मास धरे आङो 3 मास 4 मास धरे आङो न'आव हारसिं दङ ना 3 मास दङ औ 3 मासानो आङो हारसिङै दङ शुट खालामखांनानै दानि उंखैबावबाय आङो थ' बायरावहायबो आङो रायलायनो हायाखिसै आङो थाबायबाय थानो हाया माला थिं सायो आङो बांद्राय थाबायबाय थानो हाया आरो बांद्राय जिरायबायबो थानो हाया खन्द समाय थाबायनांगौ खन्द समाय जिरायनांगौ खन्द समाय इदि उन्दुग्लांना थानांगौ मोथिब्लाङालाबो इदि उन्दुग्रबनांगौ आरोखि बिदिनोसै ओमफ्राय दा एसे माबा मावनानैहाय जानायसै आङो सायालाय दहाय फुङाव फुदुंनायनि दङ आरो मा होनो बेखौहाय सौराय होनना बुङो आसामाव मा होनो आं मिथिया थ' भागनो बुंनायफोराबो थ' बेखौहाय लोगोफ्रा सामा दामोन जेखौ रोङो जेखौ सोलोंबोदों बिमा बिफानिफ्राय थ' बेखौ बे भाषाखौ बुंगोन बेखौनो एसे एवनाय दङ पेकेटसे लाबोदों थ' बेखौहाय एवनायसै आङो फुरा एवजोबनायसै माखासेखौहाय दोननायसै माखासे जानायसै आरो एवखांबाय आङो आरो साहा फुदुंनानै लाबाय फुङावनो फुदुंखानायनिमोन बियो बिदिनो एसे फुदुंबाय गरम बान खालामबाय थ' आं बेखौहाय जानायसै आरो साया सुदलाय लांफिनबायसो थान्दानि बोथोरलाय मोजांनो बिदि समावहाय जानो खामदों आंनि सौराया एसे मोनामदों भिडिअ खालामबायलाय जानो गोथाव मोनो आङो बेखौ साइदुङालाय खुनु दुंनायनि चेन्जिंआ गैया टाइमा जादलायलांबाय 11टा जादलायलांनायसै 45 10टा 45 46 जालायलांबाय खुनु गैया फुङैनो दङ आरोखि ओमफ्राय आरो जोंनि डेटना जाहैबाय 5 तारिख आगस्ट 5 तारिख दिनैहाय आरो 15 आगस्टआबो फैगौसै इन्जयनि दिन दङ जोङो थांनाय बोसोरावहाय जोङो इन्जय खालामहैदों जोङो
इदिनलाय जोङो बिदिनो बोसोरे बहाय बर'फोर गोबाङै दङ लोगो लादलायो थांदलायो पिकनिक जादलायो फेस्टिभेल मोनसे जिखुनु माबाफोर जायोला बहाय ज' खांदलायना फैसा खांदलायना संनानै जायदलायो तो देग्लाय जायगोन ना जाया खुनु खबरां गैथ'आ तो थांनाय बोसोरावबो जाया आरो जोङो आं जायाखै हासबेन्ड वाइफ जोङो बिसोरजों जगदान खालामाखै मानो होनब्ला मोनसे उसुबिदानि थाखाय जोङो थांनाय जायाखै तो बिनिजोंनो जोङो इदिनो न'आव थानाय मा खालामाय होननानै जोङो उनावहाय इदिनो संनानैहाय जोङो बोराय बुरैहाय जोङो हासबेन्ड वाइफ जाहैदों आरो बे भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोरा आंनि चेनेलावहाय आरो जोंनि थांनायनि दिनाबो फैगासिनो दङ जोङो गोबाव दिननिफ्राय दिनै थांगोन गाबोन थांगोन होननानैहाय जोङो बेबायदिनो डिसिसनखौ लागासिनो दंमोन तो जोङो फाइनालि जोङो थांनाया जानायसै नेक्स्ट मासाव थांगोन होननानैहाय तो जोङो 1 मास सिगाङावनो जोङो दाना जाबाय नै तो बे मास नागारा नेक्स्ट मासाव थांगोन जोङो प्रथम दिखेनो तो थारिखखौ आं खिथाथ'ले तो नोंथांमोना नायनो हागोन बे समावहाय तो थांनाया जानायसै मानोला थाबायनो मानोहाय तो उनावथलाय प्रब्लेम जागोन बिनिखायनो फिक्स जाखाबाय जोङो जायगा जाहैबाय वेस्ट बेंगल आरो भिडिअ मिथिखायो खोथाखायो आङो वेस्ट बेंगलनि जोङो वेस्ट बेंगलनि बर' आरो जोंनि रायलायनायाबो एसे आलादानो तो खायफा कमेन्ट खालामो रायलायनाया जाया मादो बर' सानफ्रोमबो रायलाया होननानैहाय तो जोंनि रायलायनायानो बिदिनो जोङो बिदिनो रायलायनो सोलोंबोदों बिमा बिफानिफ्राय भागनो जिखिया जा लोगोफ्रा बेखौ सामादामोन जिखौ रोङो बेखौहाय रायलाया जायो न'आवबो सानफ्रोमबो बर'खौनो रायलायो मानोना जों बर'खौनो रायलायखानाय हासबेन्ड वाइफ बर'आनो जोङो बर'खौनो रायलायखानाय तो जोंनि रायलायनाया बिदिनो तो आंनिफ्राय आंनि हासबेन्डनि रायलायनाया गुबुन बाव तो बेखौ लोगोफोरा सामादामोन तो रायलायनाय बिदिनो जोङो सोलोंबोबाय गाथिनाखौ गथेन होनना बुङो तो बहुत मिनिथाव आरोखि तो बेखौहाय जेबो दासान अखा हादोंसै रिफिरिनो अखा नै आंनि सिसुयाबो मोजां जाबाय बिदि हादों बोलते सुरुआवहाय बिदिनो रिफिरि हाग्रोयो उनावहाय हानायसै गोगोम हानायसै आरो ओमफ्राय गोगोम हानानैहाय दादि स्टप थाफ'नायसै स्टप थाना बोरैबाला साइडजों एसे दुङा हानायसै आरो बे सिलामैदोलाय नोङो आरो दादिसिनिफोर हानायसै बिदि आरोखि गोगोम अथाचार खालामो अखाया तो बिनि जुनै आंलाय सुथाराखै बिदिसो गिदिंलाबायदों आं दिनैहाय टाइम पासनो सियालाय बारजों रानोमोन फिरि अखा हादों जिरि बोहैलांदों हा फुङावहाय खिथादोंमोन आङो लोगोफोरनो भिडिअआवहाय जे अखा हाहां साइदुङानो दुङा होननानैहाय थफा हानानै दान्दिसे स्रि थाथ'वा आरो दानि स्रि थानानैहाय दानि मारै हाबाय आरो दा जाहैबाय टाइमा जाबाय 1:30 जाबाय 1:30 जाबाय अखाया नायदो लोगोफोर मारै हायो नै